जोंनि सोद्रोमाफोर आफादगिरि प्रेसिडेन्ट आरो नुजाथिफैनाय रायजो राजाफोर आच्छा फंबायखौ आं दहायबो बे खोथाखौनो सोंदोंमोन आरोना ओमफ्राय दहायबोथ' नों फंबाया गोनोखो बुंदों जानो हागौ नोंहा गिनायबो दंमोन बा माबा मोनसे गिनो नाङा खुला खोथा बुंदे आं सोंफिननोसै पइन्ट टु पइन्ट हमगोन आङो नोंथाङा आंनो फार्स्ट पइन्ट बेखौ बुंग्रो GNM बे कर्सआ बोसोरथाम नोंथाङा सोरबा स्टुडेन्टखौ 6 मास बा मास मोनसे ट्रेनिं होनानै माबोरै बे लाबोखो आंनो बेनि भेलिड पइन्टखौ नांगौ आरो खोनासं बोसोरथाम बे कर्सआ बोसोरथाम जायो जोंबो मिथियो जोंनि बहुत माबा दङ मिथिबाय बोसोरथाम जायो बोसोरथाम उनाव कर्स कमप्लिट जानायनि उनावसो बेखौ इन्टार्नशिपनि थाखाय 6 मास इन्टार्नशिप खालामनो थाखाय होयो नोंथाङा बेखौ मास मोनसे बा 6 मासनि गेजेराव कर्स फोरोंनानै फोरोंदों फोरोङाखै आं बेखौ बुंनो थाङा नाथाय फोरोंदों होननानै नोंथाङा बुंदों जे 6 मास बा मास मोनसे फोरोंनानै माबोरैहाय प्रेक्टिकेल खालामनो होननानै लाबोनायमोन खोनागोन ना होनबालाय नों सोंग्राया लाबानो जाबाय आं एन्सारखौ होनोसै थारमाने बेवहाय मा जायो जोङो जेब्ला जोंनाव फैदोंमोन जों मोनसे बुस्थुखौ बुंखायो जुदि नोंसोरो 3 बोसोर जिनेम खालामनोबा फुल्लि नोङो हस्टेलाव थानानै फरायनांगोन फैसाया न'निफ्राय थांगोन थारमाने 3 बोसोरनि जे कर्स ना बियो बे फैसाखौ नोङो न'निफ्राय गारनांगोन ओमफ्राय मोनसे अपसना जाहैबाय बिमा बिफाया होनबाय जे जोंहा एथबां बुरजा फैसा गारनो फैसा गैया न'निफ्राय जे नोङो जुदि इनकाम मोनदेरोब्ला जेनेबा खामानि मावनायनि नामैनो जुदि थांफायोबा बियो बेखौ आङो माने माबा खालामनो हागोन जोङो बे खोथाखौ बुंबाय आरो बिसोरो बा नोंसोर मा खालामनांगोन पेसेन्ट केयार लांफानांगोन नन एटेन्डिं जागोन बुस्थुआ माने जेरेखम जों अपेनाव एडमिसन खालामो नन एटेन्डिं जागोन अपेनाव एडमिसन खालामनांगोन नोंसोर पेसेन्ट केयार खालामलांबाय थागोन जेब्ला 3 बोसोरा कमप्लिट जागोन सार्टिफाइड जागोन जेब्ला सार्टिफाइड नार्सिं जागोन अब्ला नोंसोर मा खालामनो हागोन लकेलावबो नोंसोर फैनानै मा खालामनो हागोन बेखौ जबनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बे बुस्थुखौ जों क्लियार खालामदों आरो दा सासे गथ'आ बेहाय हाउसकिपिं खामानि मावनानै दा हाउसकिपिं बुंनायावबो नोंथाङा दहाय एसे आर्गुमेन्ट पइन्ट हमलायदोंमोन आंजों आइडि कार्डआथ' आइडि कार्डआवनो हाउसकिपिं लिरनाय दङ डिजिगनेसन दङ हाउसकिपिं लिरनाय दं डिजिगनेसनाव नाय आइडि कार्ड आइडि कार्डआव डिजिगनेसन थायोना मोनसे डिजिगनेसनावथ' हाउसकिपिं लिरनाय दङ डिजिगनेसनावनो हाउसकिपिं लिरनाय दं आं डिजिगनेसनावहाय नैबेयाव आइडि नाम्बार होनाय दं माने आइडि नाम्बारा बे इउनिक आइडि माबा आदामोना सोंदों जानो हागौ बिसोरखौ बे GNM बा GNM का बेखायनोथ' बेल' थागोन आं बेखौनो सोंदों फंबाय बेवहाय मोनथाम खामानि होदों आरो आदा हो आं होनदों मोनथाम खामानि होदों मोनसे आइडि कार्ड जानो बेबायदि जाया जे माने आंनिखौ लागायनो नामा बेयाव फट'खौ बेयो टेम्परारि जाबाय जेनेबा खालामनाय माने ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टआव नोंसोर ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टआवबो थानो हायो मोनसेया जाबाय हाउसकिपिंखौबो एड खालामनो हायो मोनसेया जाबाय अनलि पेसेन्ट केयारावल' खालामनो हायो आरो दा बे बुस्थुखौ साराबो एक्सप्लेन खालामबोदों आरो आंथ' जेनेबा आंनि साइडनिफ्राय आं बुंखाबाय आरो बिसोरथ' जेनेबा गथ'फोरखौ रिटार्न जानायखौ लुगैया नालाय हजों थांनानै बिसोर एकदम प्रेक्टिकेलि थांथारनानै बिसोर मा खालामो माने गथ'फोरखौ खामानिखौ एक्सप्लेन खालामहैयो आरो जे बे खामानिखौ मावनो रेडि दंना गैया बे खामानिखौ मावनो रेडि दङबा नोंसोर थांबानो जाबाय गार्जेनावबो पारमिसन ला उइदाउट गार्जेन पारमिसन नोंसोर रावबो थांनो नाङा बिनि उनाव आं मा खालामो बे फैखांबाय इन्टारभिउ लानानै बिनि उनावहाय आं मा खालामबाय गार्जेनफोरखौ आङो लेंहरनानै आं गासिबो गार्जेनफोरखौ लेंहरदोंमोन सोरबा सोरबा गार्जेनखौ लाबोआखै थांला जोंना हगार हरखायो सोरबा बुहुद बुंदों आरोखि जोंना हगार हरखायो जोंना अके जोबखा माने जोङो गार्जेनजों रायलायनांगौ दरखार गैया माने जोङो माबा खालामसै जोंना अके जोबखा बेबायदि बुंनायाव माने आं मा खालामनाय जादों थारमाने बिसोरखौ आं होनखादों फार्स्टआवनो आं नोंसोरखौ दोनलांग्राल' आं जास्ट खोन्थाग्राल' नोंसोर खामानि मावनो हायो हाया बे नोंसोरनि उननि खोथा खिन्थु आंनि इनस्टिटिउट हिसाबै आंनि खामानिया जाबाय नोंसोरखौ खामानि खोन्थाहैनांगौल' आं नोंसोरखौ दोनलांगोन इनस्टिटिउटनिफ्राय आंहा बेवहाय जेबो रेसपन्सिबिलिटि गैया ओमफ्राय जोङो फैनायनि सिगां मोनसे जों बिसोरनिफ्राय नो अबजेक्सन सार्टिफिकेटआवबो जोङो सहि होनाय जादों गार्जेननिफ्रायबो जों साइन लानाय जादों बेखौहाय एक्सप्लेन खालामनानै जे नोंसोरो नैबे गाइडलाइनखौ नोंसोर मानिनांगोन बे गाइडलाइनखौ मानिनानै सहि होबानो जाबाय जे नोंसोरो मास मोनसे मोननैजों नोंसोर रिटार्न जानो नाङा मेक्सिमाम 6 मास बा आं जेनेबा थांलाय फैलाय खालामखायो नोंसोर आंजोंबो फैफानो हागोन 6 माससो थायोबा ओमफ्राय जुदि खामानिखौ मास मोनसे मोननैजों जुदि नोंसोर फैफिननो नाङोब्ला थांनो नाङा गोजान लामा बियो सानसे साननैजों थांलाय फैलाय खालामनो हानाय बा थाइसे थाइनैजों फैनो हानाय बियो बुस्थु नङा बुहुत गोजाननि लामा बुहुत गोजान बुस्थु बियो ओंखायनो आं नोंसोरखौ सिगाङावनो आं 100 बार साननो टाइम होबाय थादों आरो बिमा बिफाखौबो आं बारे बारे बुंबाय थादों जे गथ'फ्रा जुदि
सानसे साननै जों रिटार्न खालामोबा गथ'फोरखौ हगार हरनो नाङा बहुत फैसा खरसा जागोन नोंसिनाबो दाहार जागोन नोंसोर गोरिबनि मानसि गोरिब न'खरनि मानसि नोंसिनाबो बहुत दाहार जागोन जेनेबा आं नोंसोरखौ दोनलांगोन आंनि खामानिया जाहैबाय नोंसोरखौ जब खोन्थाहैनाय आंथ' जोङो इनस्टिटिउट सालायो जे नोंसोरो जेनेबा नोंसोर थिखिनो हायोबा मोजाङै मावनो हायोबा सेलारि मोनोबा जोंनिबो मोजां जोंबो जेनेबा जोंहाबो इनस्टिटिउटआ माने माबा जागोन नाम जागोन बे बुस्थु आरो ओमफ्राय मोनसेया जाहैबाय जोङो मा सोरबा सोरबा जिनेम खालामनो फैयो जोंनावहाय जिनेमनि खोथा दा जेनेबा रायलायबाय थादों जायफ्रा जिनेम खालामो जों बिसोरखौ बुंखादों जिनेम जुदि फुल्लि खालामनांगौब्ला मोनसे इनस्टिटिउटआव टटेलि हस्टेल लानानै 4.5 लाखसो खरसा थाङो टटेल माने 3 बोसोरावहाय जों बेखौ बुंदों 4.5 लाख जुदि न'खरनिफ्राय केपासिटि दङब्ला जोङो मेल्ला इनस्टिटिउट दङ बेयाव हस्टेलाव दोनहैगोन जों नोंसोरखौ आरामसे हस्टेलाव थानानै फराय खामानि मावनो दरखार गैया ओमफ्राय जों बिसोरनो मोनसे अपसन होदों जे नोंसोरो जुदि न'खरनिफ्राय फैसा गैयाब्ला जेनेबा न'खराव फाइनान्सियेल जुदि उइकबा नोंसोर मा खालामनो हागोन अफेनाव जों नोंसोरखौ एडमिसन खालामनानै होगोन नन एटेन्डिं खालामनानै होगोन नोंसोर फारसेथिं ओरैजाय खामानि मावबाय थानो हागोन फारसेथिं ओरै खामानि मावबाय थानो हागोन सेलारिजोंनो नोंसोरो माखासे इनस्टलमेन्टखौ नोंसोर होलांनो हागोन बे सुबिदाखौ जों खालामनानै होनो हायो होननानै जों बिसोरखौ बुंदों आरोखि बिदि आरो दादा काजलगाव आदा औ अ आंना गामिया माने माबा बासुगाव थिरिमारि ओमफ्राय चिरां डिस्ट्रिक्ट आरो जोंना इनस्टिटिउटआ मथा मथि 1.5 बोसोर दा रानिं जागासिनो दङ ओमफ्राय 1.5 बोसोराव दा जोङो मोनथाम बेटसा माबा जाबाय आरो मोनथाम बेटस कमप्लिट जाबाय डिस्ट्रिक्ट एबसुनिखौबो जों रायलायदों बेनिफ्राय आरो प्राइमारि एबसुजोंबो जोङो रायलायदों जाहाथे बे बिनानावमोनखौबो जाहाथे न'खरनिफ्राबो जाहाथे जेबो दा सानथों जे जाबाय माबा मोनसे गोरोन्थि जागोन होननानै रावबो मावा बिथांमोना गावसोरो सोलोंनो थाखाय बा फरायनो थाखाय गोसो जानानै बिथांमोनाबो नाजादोंमोन नाथाय सफैबाय जोङो बेलेग खामानियाव बेवखायनो बिनानावमोना दा न' फारसे आवगायगासिनो दङ रावबो पेरेन्टआ जाहाथे बिथांमोनखौ बा बे बिनानावमोनखौ जाहाथे टर्चार जेबो दा खालामथों गोरोन्थिया बिथांमोना खालामाखै गोरोन्थिया एकाडेमिनिफ्रायसो जादों मानो होनबा बिथांमोनखौ फोरोंदोंमोन बेलेग बेहाय मावफैहोदों बेलेग बेखायनो जों दिनै जेब्लाबो सापर्ट बिसोरनिफ्राय जोङो बे बिनानावमोनखौ जों गोरोन्थि नुवाखै मानो होनब्ला गोजाननि खामानिखौ मोजां नुहुरो बयबो समान नुहुरो नाथाय फैयोब्लासो जों मिथिमोनो मा बुस्थु हो बेखायनो दा बिथांमोनाबो मोजां जाहाथे न'सिम सहैफिनथों दा बेखौ रेसपन्ड लानानै जाय लाबोदोंमोन एकाडेमिनिफ्राय बिथां अन्थाइ गोरा नार्जारिया बेखौ मोजां न'सिम सहैहोफिननांगौ आरो बेसेबांसिम बिसोरनिफ्राय डनेट लादोंमोन फरायनायनि थाखाय दा खरसायाथ' जे थालांजोब्बाय बेखौथ' नोंसोर इउज खालामबाय बा जाबाय लोंबाय जोङो दा बेखौ जों हमबाय थानो नाङा जाय नोंसोरो न'निफ्राय लाबोनानै डनेट हिसाबै लाबोदोंमोन बे डनेटखौ बिथाङा होफिनजोबनांगौ आरो लोगोसे बेखौ माबा साक्सेस खालामनो थाखाय जोङो सेन्ट्रेल एबसु डिस्ट्रिक्ट एबसु आरो प्राइमारि एबसुनो आखायाव जों हरनाय जागोन गोजोन्थों